चिरां जिल्लायावनो मोननै अन्थाइ मोनदों जाहैबाय। मोनसेया जाबाय बेंटल ओनसोलाव आरो मोनसेया जाबाय सुन्दुरि। आसरित लोगोफोर नङा होमबा लोगोफोर? चिरां जिल्लायावनो मोननै अन्थाइ, मोनसेया खांख्राइनि अन्थाइ आरो मोनसेया जाबाय माणिकनि अन्थाइ। खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे सेकेन्ड चेनेल पि नार्जारी ब्लग चेनेलाव बयखौबो बरायबाय। ससमा गानरानि लोगोफोर दिनै जों गोबां खोथा सावरायगोन। बे खोथाफोरानो जाहैबाय जोंनि बर' हारिनि गेजेराव माखासे इउटुबारफोरनि इउटुब चेनेला सासपेन्ड जागासिनो दङ बा डिलिट खालामजागासिनो दङ इउटुबजों। नाथाय मानो बेबायदि जाथाया मानो जायो बेनि सायावनो जों माखासे खोथा सावरायगोन। जोबोद दुखुनांथाव खौरां। आं बे खौरांखौ दाखालैनो मिथिदोंमोन, माने मैयानि सानसे सिगां मिथिदों आरोना। ओमफ्राय बेखौ आं भिडिअ बानायाखै मानोना रावबो पारमिसन होआलासिनो भिडिअ बानायनाया मोजां नङा। दा बेनिखायनो आं बेखौ भिडिअ बानायाखैमोन। आं माने बे खौरांखौ मिथिखादोंमोन जाहैबा जोंनि बर'नि मुंदांखा इउटुबारफोरनि इउटुबार आरोना, माने इउटुबारफोरनि इउटुब चेनेल जायफा इउटुबारफोरनि निउस होयो आरोना बिथाङा एक्सट्रा इउटुबार खोमदोन नार्जारी। बिथांनि चेनेला दाख्लैनो माने माबादों आरोना, गैला जादों इउटुबाव। आं माने सानफ्रोमबो चेक खालामबाय थाखायो सोरनि चेनेला मा जादों, सोरनि चेनेला मा जायाखै। आं साफ्रोमनिबो चेनेल मुंदांखा इउटुबार आरो लोगोसे फिसा इउटुबार गासैनिबो चेनेलखौ नागिरबाय थायो आङो। जेरै एक्सट्रा इउटुबार बेनिखौथ' आं सानफ्रामबो नायो, माने नागिरबाय थायो आरोना। ओमफ्राय बै सानखालि आं नागिरबाय माथो चेनेला गैला। ओमफ्राय आं बिनाव फन खालामबाय, ओमफ्राय होनबाय बियो सासपेन्ड जाबायलै होननानै। ओमफ्राय आं आसरित मोनबाय माबोरै जाखो होननानै। ओमफ्राय आं सानबाय बिथाङा गोबां गेमनि भिडिअ होबाय थायोमोन ना, बेनि थाखाय जादों जानो हागौ होनदों आरोना आं होनाखै बेनि सिगाङाव आं सानदों आरो नोंथांमोन दा बुंबाय आङो बिदिबो जानो हागौ। नाथाय आं बेनि गुमुरखौ मोजाङै मिथिया। दहाय बिथाङा फोरमायखाबाय मा जादों मा जायाखै। अब्ला जों दा बेनि सायावनो सावरायगोन। गिबियावनो मोनसे मिस्टेक जादों। मैया आं मोनसे भिडिअ बानायदोंमोन। बै भिडिअ माने चिरां जिल्लायावनो मोननै अन्थाइ मोनदों जाहैबाय। मोनसेया जाबाय बेंटल ओनसोलाव आरो मोनसेया जाबाय सुन्दुरि। आसरित लोगोफोर नङा होमबा लोगोफोर? चिरां जिल्लायावनो मोननै अन्थाइ, मोनसेया खांख्राइनि अन्थाइ आरो मोनसेया जाबाय माणिकनि अन्थाइ। माबायदि नङा होमबा लोगोफोर? नोंथांमोना बेखौ फोथायबाथाय लोङैबानो जाबाय, बेराम हामो होनना खोनादों आं। नाथाय थांनो सोलाबनाय नङा, आं गुवाहाटियावसो थायो। खाथिबाथाय लोंहैनो हागौमोन आंबो, नाथाय आं दा थांनो हानाय नङा आरोना। जुदि सोरबाफोर लाबोफानो गोसो दंबाथाय लाबोफाबानो जाबाय आंबो लोंगोन। गुवाहाटिसिम सोरबा फैनो हायोब्लाथाय कन्टेक्ट खालामबानो जाबाय। नैबे गाहायाव दङ इन्सटाग्राम दङ, ओमफ्राय आरो लोगोसे फेसबुक दङ। थांनाय फैनायनि खरसाखौ होगोन आङो। थांनायाव बेसे लायो मानिफ्राय गुवाहाटिनिफ्राय ट्रेनजोंबाथाय 150 ना मा लायो, थांलाय फैलाय 300 होगोन आङो। लाबबानो जाबाय हायोबाथाय। लोंनानै मा जायो लोगोफोर होमबा बे माने मिस इनफरमेसन, माने बे मिस्टेक जादों आरोना। सुन्दुरनिया खांख्राइनि अन्थाइ, ओमफ्राय आरो चिरां जिल्लानि बेंटलनिया जाहैबाय माणिकनि अन्थाइ। चिरां जिल्लानि बेंटलनियावसो टिकेट दाननांगौ जाहैबाय, नाथाय सुन्दुरिनियाव टिकेट दाननाङा। बेबायदिनोमोन आरोना। बे मोनसे मिस इनफरमेसन जादोंमोन मैयाहाय। आं माने बेखौ गोनो गोथो जाखादोंमोन। हाबाब दाखालि अन्थाइखौनो देखायाखैमोन, दिनैलाय माथो मा खांख्राइ देखायलाबायखो सानदोंमोन आङो। बेनिखायनो आं सानबाय बेनो माने मोननैजों मोनसेयानो सानदोंमोन आरोना आङो। नाथाय मोननैजों मोनसेयानो नङा, बे बेलेग आरो बे बेलेग। इउटुबार जानोबा नोंथांमोना खस्थ' खालामनांगोन। जानला मोनला भिडिअ बानायबा जाया। जोंबो गोबां खस्थ' खालामबोदों। बोसोरसेयावसो 1K साबस्क्राइबार मोनदोंमोन आं बै समाव, जेब्ला 2017 ना 18मोन बै समाव आङो फिसासामोन, रानथेंथेंमोन। बेबायदि दारिबो गैयामोन आंनाव, बेबायदि खानायबो गैयामोन, आरो बेबायदि आसानबो गाननो फैसा गैयामोन आंनाव, आरो बेबायदि आस्थामबो गाननो फैसा गैयामोन बै समाव। ओमफ्राय बेफोर गासैबो इउटुबनि फैसाजों बायनाय दै। नैबे माइक, नैबे गस्ला, नैबे ससमा गासैबो इउटुबनि फैसाजोंनो बायनाय। थाइसेबो रावनिबो फैसा गैयाहाय। बे जाबाय इउटुबनि फैसाजों बायनाय। जोंनि मेन टपिकआ बे नङा। जोंनि मेन टपिकआनो जाहैबाय एक्सट्रा इउटुबार चेनेला मानो डिलिट जाखो। बेखौथ' नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ नायबाबो। अब्लाबो जों मोननैसो बाथ्रा बुंगोन आरोना। माने इउटुबा माखासे गाइडलाइन होना दोनखादों, माने माखासे नटिस होना दोनखादों आरोना। बेखौ बानायबा मा जायो, बेखौ बानायबा मा जायो, बेखौ बानायबा मा जायो, बायदि लिरना दंजोबखायो। जेरै माखासे थार्ड पार्टिनि एप्सखौ बेहाय प्रम'सन खालामनो मोना, जेराव प्ले स्ट'राव लाजायै एप्स बेफोरखौ प्रम'सन खालामनो मोना, आरो बेहाय थै गनाय भिडिअ होनो मोना, बुलायनाय भिडिअ होनो मोना, सोरखौबा जिनाहारि खालामनाय भिडिअ होनो मोना, आथोन गेलेनाय भिडिअखौ होनो मोना। गोबां नेमखान्थि दङ, आरो बेफोर नेमखान्थिखौ जायफोरा मिथिया बिथांमोना खैफोदाव गोलैगोन आरोना। दा बेनिखायनो बे नेमखान्थिफोरखौ मिथिना लानाया मोजां। गिबियावनो इउटुबा डाइरेक्ट सासपेन्ड खालामा जाहैबाय। गिबियावनो नोंथांमोना जुदि माबा मोनसे दाय मावदोंबाथाय बेहाय नोंथांमोननो कमिउनिटि गाइडलाइन स्ट्राइक वार्निं स्ट्राइक हरो फार्स्टआव, ओमफ्राय सेकेन्ड टाइम कमिउनिटि गाइडलाइन स्ट्राइक, आरो बे स्ट्राइकआ 90 डेजसिम थायो। नाथाय बेहाय सप्तासे भिडिअ होनो हाया। ओमफ्राय जुदि आरो खनसेनो बे मास मोनथामनि गेजेरावनो मोननै स्ट्राइक नांबाथाय नोंथाङा मास मोनसे ना सप्ताब्रै बिदि भिडिअ होनो हाया। ओमफ्राय आरो जुदि माबाबाथाय मा होनो मोनथाम नांबाथाय, मास मोनथामावनो मोनथाम नांबाथाय चेनेला सासपेनसन। नाथाय एक्सट्रा इउटुबारना बिदि जायाखै। एक्सट्रा इउटुबारना मा जादों होनबाथाय बिनिया माने मा होनो कमिउनिटि गाइडलाइन स्ट्राइकबो दंखायोमोन जाहैबाय सिगाङो। ओमफ्राय आरो बिदि स्ट्राइकआनो फैयाखै बिनिया, डाइरेक्ट उरायलांदों आरोना। डाइरेक्ट माने डिलिट खालामदों इउटुबा।
माने बिथाङा सोरनिबा इउटुब चेनेल हेक जादोंमोननो बेखौ माने गावनि चेनेलजों माने रिकभार खालामफिननो नागिरदोंमोन जाहैबाय सोरबा सिख्ला मानसिनि चेनेल ना मा होनदों दहाय नायबानो जाबाय गावनि चेनेलाव बिथाङा बिदि बुंदों ओमफ्राय बेखौ माने फ्रम ना मा होनदोंमोन आरो बिदिनो आं मोजाङै इंलिस रोङा ओमफ्राय बिदिनो बेखौ खालामनो नाजानायावनो गावनि चेनेलासो एकदमबारे सासपेनसन जाबाय ओमफ्राय बेहाय लिरनाय बायदिब्ला माने मेलाव लिरनाय बायदिब्ला माखासे कमिउनिटि गाइडलाइननि थाखाय नोंथां चेनेलखौ सासपेन्ड खालामनाय जाबाय होननानै लिरना हरदों जाहैबाय इउटुबा नाथाय बे चेनेला फैगोन ना फैया बेखौथ' जों रोखा मिथिला नाथाय फैनोबो हागौ फैयाबो जानो हागौ बेखौ उनावसो मिथिगोन बेनिखायनो साबधान जानांगौ जायफोरा इउटुबार नोंथांमोना जायफोरा बिथांमोना एकदमबारे आथोन गेलेनाय भिडिअ लाबायो बिथांमोना साबधान जा अब्ला लोगोफोर नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ एक्सट्रा इउटुबारा गोदान चेनेल खुलिबाय अब्ला नोंथांमोना एक्सट्रा इउटुबार लिरदो नायदो गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामहैदो जुदि गोसो दंबाथाय बेबायदिनो सापर्ट होलायनांगौ गावजों गाव नङाबा सोरथो सापर्ट होनो जोंखौ रावबो गुबुन हारिनिया फैनानै जोंखौ सापर्ट होआ बेनिखायनो जोङो गावजों गाव सापर्ट होलायाबा सोरथो होलायगोन दा बेनिखायनो थांदो बिथांनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामदो लोगोसे आंनि बे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामदो बेनोसै आरोना लोगोफोर जों गावजों गाव साबस्क्राइब खालामाबाथ' सोरथो खालामनो दा बेनिखायनो खालामदो गावसिजोबदो नै 40K जानो थांगासिनो दङ 40,000 खालामना थाबैनो आं बेखिनिखौनो बुंबाय गावजों गाव अनलायनांगौ अब्ला गोजोन्थों एसेनोसै जय बर' हारिनि